खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां। गोबां बिदुं दुंनायनि जाहोनाव साननैसो सिगां सुबुंफोरा थानो हायै थासारि जादोंमोन। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि सान्थिफुर ओनसोलनि आबादारिफोरनि मोनसे जालाखाद थासारि। गोबां बिदुं दुंनायनि जाहोनाव आबादारिफोरा गोबां हालाय हाफाय थासारि जानांदों। फिन फोरमायबावदि चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि सान्थिफुर ओनसोलनि आबादारिफोरनि जालाखाद थासारि। साननैसो सिगांसो सोमखोर गोथां फाथोनि आबादा गोबां बिदुं दुंनायनि जाहोनाव दा रानलांनो हमदों। आबादारिफोरनि जौ बिगा फाथोनि आबाद मावनाया गोबां बिदुं दुंनायनि जाहोनाव राहा गोथे जानांदों। आबादारिफोरा गोबां बिदुं दुंनायनि जाहोनाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि सान्थिफुर ओनसोलनि आबादफोरा रानलांनो हमनायखौ सासे आबादारिया फोरमायदों। बे समाव सान्थिफुर ओनसोलनि सासे आबादारिया फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि फाथो आबादा गोबां बिदुं दुंनायनि जाहोनाव गासिबो गोरान महर लाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा फोरमायबावदों दि बे समाव दै जगायनो थाखाय जेबो राहा गैला होनना बिथाङा फोरमायदों। সূর্যৰ তাপমাত্ৰা বৃদ্ধি হোৱাত মৰাপাটৰ খেতিৰ অৱস্থা একবাৰে শুকান হৈ গৈছে। এনেকা যদি বৰষুণ নিদিয়ে সাধাৰণ খেতিয়কৰ অৱস্থা কি হ'ব? ইয়াত জলসিঞ্চনৰ ব্যৱস্থাও নাই, পানী যোগানৰ ব্যৱস্থাও নাই। সূৰ্যৰ তাপমাত্ৰা বৃদ্ধি হোৱাত মৰাপাটৰ খেতিৰ অৱস্থা একবাৰে শুকান হৈ গৈছে। এনেকা যদি বৰষুণ নিদিয়ে সাধাৰণ খেতিয়কৰ অৱস্থা কি হ'ব? ইয়াত জলসিঞ্চনৰ ব্যৱস্থাও নাই, পানী যোগানৰ ব্যৱস্থাও নাই। সূৰ্যৰ তাপমাত্ৰা বৃদ্ধি হোৱাত মৰাপাটৰ খেতিৰ অৱস্থা একবাৰে শুকান হৈ গৈছে। এনেকা যদি বৰষুণ নিদিয়ে সাধাৰণ খেতিয়কৰ অৱস্থা কি হ'ব? ইয়াত জলসিঞ্চনৰ ব্যৱস্থাও নাই, পানী যোগানৰ ব্যৱস্থাও নাই। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।